थाखो जि उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 5 बोसोरारि गायसननाय साननि लोब्बायै लानानै फैदों बे खाबुखौ नोंथांमोननि सिगाङाव। 3 दाननि बेसेन नाङै भकेसनेल कर्स लानानै फैदों बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन। उदालगुरि जिल्ला 1 नं साबखायथियाव थानाय बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो लाइमोनफोरनि जौगाथायनि थाखाय बायदि भकेसनेल कर्स होबोबाय थानाय समाव दिनै फिन मोनसे मोजां खाबु लानानै फैनायखौ नुनो मोननाय जादों। सोलिफु दाननि थांनाय 12 खालाराव गावसोरनि फाउन्डेसना 5 बोसोर आबुं जानायखौ लानानै दान मोनथामनि भकेसनेल कर्स जेरै हस्पिटेलिटी, इलेक्ट्रिशियान आरो वेल्डिं एन्ड फेब्रिकेशनाव 3 दाननि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय लानानै फैदों। मख'नो गोनांदि 10 थाखो उथ्रिसार जानानै थानाय सोलोंसाफोरा बे खाबुखौ मोननो हागोन होनना मिथिनो मोननाय जायो। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? गोसो गुदुं सोलोंसाफोरा बे खाबुखौ लानोब्ला एबा गावखौ मुं थिसननो सानदोंब्ला थाबैनो उदालगुरि जिल्ला 1 नं साबखायथियाव थानाय बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि गाहाय मावफुं एबा स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बाराव आबुङै सोलाद लाहोदो। खुलुमबाय, आं रिजय दैमारि, जेनेरेल मेनेजार बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन। आरो नोंथांमोननो बेखौ मिन्थिनानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। जोङो सर्ट टार्म माखासे फ्रि भकेसनेल ट्रेनिंफोर जों लन्च खालामदों। बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसना 2021 निफ्रायनो भकेसनेल इडुकेसनाव खामानि मावबोगासिनो। जों माल्टिपल सेक्टराव माखासे भकेसनेल ट्रेनिंफोरखौ जों प्रोभाइड खालामगासिनो। जों ITI नि ट्रेनिंफोर होगासिनो, लोगोसे जों बेचेलर डिग्री भकेसनेलनि जों बिभक डिग्रीफोर जों प्रोभाइड खालामगासिनो। बेजों लोगोसे जों 2021 निफ्रायनो माखासे सर्ट टार्म ट्रेनिंफोर जों होबोबाय थादों। दा जों बेखौ नोंथांमोननो मोनथिहोनानै जों गोजोननाय मोनदों। जोङो माखासे सर्ट टार्मफोर जों लन्च खालामदों, सर्ट टार्म ट्रेनिं जों लन्च खालामदों। जोंनियाव दायो 3 मान्थनि इलेक्ट्रिकेलनि जों ट्रेनिं जों लन्च खालामदों। बेजों लोगोसे जों 3 मान्थनि वेल्डिं एन्ड फेब्रिकेशननि जों ट्रेनिं लन्च खालामदों आरो लोगोसे हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि जों ट्रेनिं जों लन्च खालामदों। आरो बेफोर गासै ट्रेनिङा फ्रि अफ कस्ट, बेयाव रावबो थाइसेबो फैसा होनाङा। गासैबो माने गासै ट्रेनिंफोरा फ्रियाव जाजोबगोन। बे 3 मान्थनि ट्रेनिं जागोन आरो एकदम सिम्पल, माने जास्ट क्लास 10 पास बानो जों बेयाव इनरल होयो। स' नोंथांमोना जुदि क्लास 10 पास जानानै जुदि मोजां अपरचुनिटिफोर मोनाखैबा, इमप्लयमेन्ट अपरचुनिटिफोर जुदि मोनाखैबाला नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। जों एज ए बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन जों गोबां बेबायदिनो भकेसनेल ट्रेनिंफोरखौ जों प्रोभाइड खालामबोबाय थादों। स' जुदि सोरबा नोंथांमोना इन्टारेस्टेड बा इलेक्ट्रिशियानाव जानो हागौ बा हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआव जानो हागौ। हिन्जावसाफोरनि थाखाय जोबोर मोजां हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआ। जोंहा गोबां इन्डास्ट्रिफोर दं, गोदोर गोदोर जोंहा हटेलफोर दं, जोंहा कोलाबरेसन दङ। स' जों आफ्टार कमप्लिसन अफ ट्रेनिं नोंसोरनि जा प्लेसमेन्ट, बे प्लेसमेन्टखौबो जों नायगोन। नोंसोरनो जों प्लेसमेन्टआव 100% जों सापर्ट होगोन। स' ट्रेनिंखौ खालामनानै ओरैनो थानायल' नङा, ट्रेनिंखौ खालामनानै नोंसोर सार्टिफिकेटबो मोनगोन। बेजों लोगोसे नोंसोर जब इमप्लयमेन्टबो जागोन, माने जों नोंसोरनो जबबो होगोन माने। स' जुदि नोंथांमोना 10 पास जानानै जुदि मोजां अपरचुनिटिफोर मोनाखैबा, जब नोंथांमोना जुदि मोनाखैबाला नोंसोर बे सर्ट टार्मनि मोनसे फ्रि ट्रेनिंखौ खालामनानै नोंसोर जब लानो हागोन। कर्सआथ' जोंना बांसिन बर'फोरानो टिचारफोरा, खिन्थु जों मिक्सआव खालामा। होनबा लेखाफोराथ' टेकनिकेलनि लेखाफोरा सब इंराजियावनो जाजोबो, इंलिसावनो जाजोबो। बिनि उनाव जा जोंनि टिचारफोर बांसिन बर'आनो गोजा। स' जोंनि एक्सप्लेन खालामनायफोरा बर' आरो एसामिस मिक्स जायो। माखासे एसामिस टिचारफोर दङ, बर' टिचारफोर दङ। स' जों नट्सफोरा लेखाफोरा इंलिसावनो जाजोबो, खिन्थु जों एक्सप्लेन खालामनायफोरा बर' आरो एसामिसाव मिक्स जायो। बेथ' कमप्लिटलि फ्रि अफ कस्ट। जुदि जों गुबुन इनस्टिट्युटफोराव नायनो थाङोबा जों फैसा होनानै फरायनो गोनां जायो। दा मेन बेनिफिटआ बेनो जे फैसा थाइसेबो होनो गोनां जानाय नङा। हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआवथ' फुडिं आरो एकोमोडेसनाबो फ्रि। जाय हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट लादों बिसोरो थानाय जानायनिबो फैसा होनाङा। माने जायफोरा दा गोजाननि उदालगुरिनि बाहेरनि, बिसोर दा थानाय जानायाव बिसोरनि थाखाय फ्रि माने हस्पिटेलिटी मेनेजमेन्टआव। खिन्थु इलेक्ट्रिशियान आरो वेल्डारावबाला थानाय जानायखौ गाव बेबस्था खालामना लानांगोन। जायफोरा बाहेरनि, उदालगुरिनि बाहेरनि, जों मेनलि ट्रेनिंखौ फ्रियाव होगोन। लोगोसे सार्टिफिकेटनि बेनिफिट मोनगोन बिसोरो। ट्रेनिं जोबनायनि उनाव सार्टिफिकेट मोनगोन। लोगोसे प्लेसमेन्टखौबो जों प्रोभाइड खालामगोन बिसोरनो। आरो बे सबसे मोजां बेनिफिटआ बे आरो जे ट्रेनिंखौ खालामनायनि उनाव रावबो ओरैनो न'आव थानो गोनां जानाय नङा आरो जों गासैनोबो जबखौ जों रेडि खालामनांगोन, गासैनोबो प्लेसमेन्टखौ। एडमिसना जों दा स्टार्ट खालामबाय। जों सेप्तेम्बर 7 तारिखहालागै जों एडमिसनखौ जों क्ल'ज खालामगोन। ओरैनोथ' बेटसा आरो बेनि उनावबो सोलिबावगोन, खिन्थु दा बे जा फार्स्ट बेट्सनि एडमिसना जागासिनो आरो सेप्तेम्बर 7 तारिखहालागै जागोन एडमिसना। 21 निफ्रायनो दाथ' जोबोर मोजां फिडबेक जोंहा। जों जेसेबांखिनि सिगांफोराव ट्रेनिंफोर होबोबाय
गोबां स्टुडेन्टफोरानो जोंहा इमप्लयमेन्ट जों होनो हादों बिथांमोना जब मावगासिनो रिसेन्टलि जोंहा नै दा फैगौ सेप्टेम्बरनि 12 तारिखआव जोंहा 25 जन जायफोरा देग्लाय ITI पास आउट जानाय बिसोर TDK प्राइवेट लिमिटेड पुनेयाव बिसोर जइन जागोन 22,000 सेलारि बिसोरमोनहा स्टार्टिंआव मोनदों जायफोरा ITI खालामनाय आरो जायफोरा बिभकआव खालामनाय स्टुडेन्टफोर बिसोरो दायो जोंहा माबायाव दंहैयो जायफोरा बिभक खालामनाय बिसोरो एक्साइड बेटारिसफोराव दङ आरो गुबुन गुबुन कम्पानिसफोराव दङ माने मोजां रेपुटेड कम्पानिफोराव दङ जायफोरा माने जोबोर मोजां सेलारि बिसोर मोनगासिनो सुपारभाइजार पस्टफोराव बिसोर दङ आरो गोबां टिचिंफोर खालामगासिनो स' फिडबेकआ जोबोर मोजां जों जेखिनि स्टुडेन्टफोरजों ट्रेनिं होदों जायफोरा पास आउट जादों जायफोरा पास आउट जानायनि उनाव जब मावनो थाखाय रेडि जों बिसोरनो मोजां मोजां जब अपरचुनिटिफोरखौ होगासिनो दासिमहालागै मिनिमाम 10 पास नोंथांमोना इन्टारेस्टेड बा बे ट्रेनिंनि सायाव जुदि नोंथांमोना एडमिशन लानो सानदोंबा जोंहा हेड अफिसा बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन साबखाथि 1 नम्बर साबखाथि उदालगुरि नोंथांमोना बेयाव फैना जोंखौ लोगो हमफैनो हागोन आरो जों लोगोसे फन नम्बरबो शेयार खालामदों नोंथांमोना होनाय फन नम्बरावबो जोंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन